गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअफोर लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना रुजुथाय आरो स्रें रुजुथाय रेशिय' एन्ड प्रपारेसननि सायाव मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बेबायदिनो कमेन्ट खालामनायजों लोगोसे भिडिअखौ लाइकबो खालामनानै हो आरो शेयार खालाम, आरो बेजों लोगोसे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। दा जोंना जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो नैबे रुजुथाय एबा सों रुजुथायनि सायाव माखासे सोंलुफोरा फैबाय थादों। बेखायनो नोंथांमोना मोजाङै नायनानै बुजिनो लाबानो जाबाय। दा रुजुथाय आरो स्रें रुजुथाय एबा रेशिय' एन्ड प्रपारेसन होनोब्ला जों माखौ बुजियो? माने मोननै अनजिमाजों रुजुलायनाय, रुजुनायखौनो जों मा होनगोन? रुजुथाय होननानै बुंगोन। आरो मोनब्रै अनजिमा, बे मोनब्रै अनजिमानि गेजेराव मोननै अनजिमाजों मोननै अनजिमा रुजुनाया जुदि एखे जायोब्ला, समान जायोब्ला बेखौ मा होनगोन? स्रें रुजुथाय होननानै बुंगोन। दा ओरैबायदि हमनानै लादो एग्जाम्पल हिसाबै एआ मोनसे आरो बिआ मोनसे, मोननैनि रुजुथाया माने मोननैजों मोनसे रुजुथायाव दङ, मोनसे रुजुथाय, बेखौ मा होनगोन? रुजुथाय। दा जुदि नैबेहाय बेबायदि मोनसे सिन होयोबा बे मा जागोन? बेयो स्रें रुजुथाय होननानै बुंगोन। बेखौ स्रें रुजुथाय। जेब्ला माने ए रुजुथाय बिजों सि रुजुथाय डि, बिसोर मोननैनि रुजुथाया जेब्ला ओरैनि रुजुथायजों ओरैनि रुजुथायजों जेब्ला समान जागोन अनजिमाया, अब्ला बेखौ मा बुंगोन? स्रें रुजुथाय होननानै बुंगोन। गोसोआव लाबानो जाबाय, गोसोआव ला। दाना जोङो बेखौ दिहुननांगौब्ला, स्रें रुजुथायखौ जों दिहुननांगौब्ला माबोरै जागोन नो फर्मुलाया? जोंना बे मा जागोन नो? ए बाय बि जागोन। जों रुजुथायखौ मायाव होनो हायो? बोखावखोन्दोआव जोङो लिरनो हायो। ए रुजुथाय बिखौ मा लिरनो हायो? ए बाय बिआव लिरनो हायो। समान समान मा जागोन नो? सि बाय डि, बेबायदि जागोन, सि बाय डि। दा जोङो सि बाय डि खौबो जोङो रुजुथायखौ मायावनो बोखावखोन्दोआव लिरबाय। दा जुदि जोङो दिहुनथारनांगौ जायोबा मा जागोन नो? ए जों डि जों सानजाबनांगोन। ए सानजाब डि समान समान बि जों मानो सि जों सानजाबनांगोन, बि सानजाब सि। दा बेनो जागोन फर्मुला। ए डि समान समान बि सि, माने ए डि जों सानजाबनानै बेसेबां मोनो, बि सि जों सानजाबनानैबो बे एखेखौनो मोनो, एखे अनजिमाखौनो मोनगोन आरो बे फर्मुला। दा ओरै होनदों कुइसन नाम्बार 1आव लादों आङो, बाहाय एसेबां माने गोरा कुइसन नङा बियो, अब्लाबो जोंना नैबे आसाम पुलिस कनस्टेबोलाव एसेबां माने गोराद्राय कुइसना फैनाय नङा मेथ्स हिसाबै, मानोना दाख्लैनि एस I आ एसे गोरासिना फैदों, एबाराव एसे गोरलैसिना फैनो हागौ। दा जोङो 5 मिटार आरो 10 किल'मिटारनि रुजुथाया जागोन होननानै सानदों। 5 मिटारजों 10 किल'मिटारजों रुजुनांगौ आरो। दा जुदि बेबायदि गोरलै कुइसनानो फैयोब्ला मालाबा समाव आन्दायो, माने रुजुथायाव जेब्लाबो गोसोआव ला, जोङो रुजुथायखौ जुदि रुजुनांगौब्ला, मोननै अनजिमाखौ रुजुनांगौ जायोब्ला जों मा खालामनांगौ? नैबायदि सानगुदिखौ नायनांगौ आरो। सानगुदिया मा जानांगौनो? मोनसे महरावनो थानांगोन, एखे जानांगोन, अब्लासो जोङो रुजुथायखौ माने रुजुनो हागोन। जोङो मोननै अनजिमाखौ अब्लासो रुजुनो हागोन जेब्ला मोननैनिबो सानगुदिया एखे जायो। अब्ला बेयाव दङ 5 मिटार, बेयाव दङ 10 किल'मिटार। बाहाय 5 मिटार होनाय लोगो लोगो 5 मिटार जाहैबाय जोंना रुजुथाय, माने 5 मिटार रुजुथाय मा होनो हायो जोङो? दाना 10 किल'मिटार, किल'मिटारखौ जोङो मायाव लांनो हागोन? जोङो मायाव लांनांगोन? किल'मिटारखौ मिटाराव लांनांगोन। किल'मिटारखौ मिटाराव लाङोबा मा जागोन? 10जों मा सानजाबनांगोन? 1 किल'मिटाराव बेसेबां मिटार थायो? 1000 मिटार थायो। 1000 मिटारजों 1 किल'मिटार जायो। बेखायनो नैबे 10जों 1000 सानजाब देरनांगोन। दाना सानजाबबाय मा जागोन बियो? 5 रुजुथाय बेजों सानजाबबा मा जागोन बियो? 10000 जासिगोन, बियो 10000 जासिगोन। दाना बाहाय 10000 दोनाखै, रुजुथायखौ माब्लाबा माब्लाबा मायाव दोनो? गोरलै महराव दोननाय जायो, फिसासिन महराव दोननाय जायो। अब्ला मोननैखौबो मोनसे अनजिमाजों जोङो राननो हायो। जेब्ला जोङो 5 आरो 10000 मोननैखौबो मोनसे अनजिमाजों रानगोन, अब्ला जोङो बेखौ माजों राननो हागोन? 5जों राननो हागोन। ओरैबायदिबो लिरगोन, बेखौ बोखावखोन्दोआव लांनानैबो जों खालामनो हाबाय। बे 5आ गोजौआव थाबाय, ओमफ्राय नैबे 10000आ गाहायाव थाहैबाय। दा बेखौ बोखावखोन्दोआव लांनाय लोगो लोगो जों बेखौ दानलायोबा 5खौ 5जों रानबा बे 1 जाबाय, आरो 10000आ 5जों रानोबा 2000 जासिगोन, बियो 2000 जासिगोन। होमबा बेखौ गोजौआव 1 थाबाय, गाहायाव 2000 थाबाय। बेखौ जोङो रुजुथायाव लांफिनोब्ला मा जागोन बियो? 1 रुजुथाय 2000 बेबायदि जासिगोन। होमबा बिनि एन्सारा मा जागोन? अपसनफोरनि गेजेराव अपसन सि, अपसन सिया जासिगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ, मोननै अनजिमानि रुजुथाया 3:4, अनजिमा मोननैनि दुसासाया 108 जायोब्ला अनजिमा मोननैया जागोन होननानै सोंदों। माने बेहाय होनदों मोननै अनजिमानि रुजुथाया होनाय दङ, नाथाय बे मोननै अनजिमाया मा बियो बेखौ होनाय गैया। बिनि रुजुथाय हिसाबै होनाय दङ 3:4 एबा 3:4। दाना बे मोननै अनजिमानिनो मा होनाय दङनो एलसिएम एबा दुसासे होनाय दङ। अब्ला बे मोननै अनजिमाखौ जोङो बे दुसासानिफ्रायनो जोङो दिहुननो हागोन। दा जोङो बेबायदि रुजुथाय होनाय थायोब्ला जोङो बाहाय मा हमना लानांगोन, x एबा y हमनानै लानांगोन। जोङो x हमनानै लायोबा जोङो साबसिन जायो, जेखि जाया मानो जों हमनानै लानो हागोन। दा बाहाय 3:4 खौ जों मा हमनांगोन, 3x होनो हागोन, मोनसेखौ 4x होनो हागोन। मोनसेया 3x मोनसेया 4x। दाना बे मोननैनि दुसासाया होनाय दङ 108। दाना 3x होनाय लोगो लोगो बे 3x नि सानजाबगिरिया मा जागोन, बेयो 3 × x बेबायदि जागोन। 4x होनाय लोगो लोगो बिनि सानजाबगिरिया मा जागोन, बियो 4 × x बेबायदि जागोन। दाना बिनि दुसासा एलसिएम खौ बोरै दिहुनगोन, बाहाय गोरोबनायखौ मोननैजों मोनसे जोङो लागोन, x खौ मोनसेल' लागोन, ओमफ्राय गोरोबनाय गोरोबै लाजोबनांगौ दुसासायाव एलसिएमाव। ओंखायनो 3 आरो 4 लागोन, ओंखायनो बिनि दुसासाया मा जागोन, 3 × 4 × x बेबायदि जागोन बिनि दुसासाया। दा बाहाय बेबायदि जायोब्ला बाहाय जोंना होनाय दङ दुसासाया होखानाय दङ 108 होखानाय दङ, 108 बेबायदि होखानाय दङ। दा जोङो 3जों 4जों सानजाबबा 12 जागोन, 3 सानजाब 4 12, बे 12आ ओरै बारलांबा मा जाहैगोन, रानहैगोन बियो। x आ बेयाव थाबाय, ओमफ्राय 3 सानजाब 4 12आ ओरै थांबा रानहैगोन बियो, बेयाव सानजाबमोन नालाय रानहैबा 108 खौ बियो रानहैसिगोन, 12आ रानोबा मा मोनगोन, बेनो x नि मान जागोन। दा 12जों 9 सानजाबबा मा जागोन ना, 108 जागोन। होमबा x नि माना बेसेबां जाखो, 9 जाहैबाय। 12जों 108 खौ राननानै 9 मोनबाय। होमबा जोङो x नि मानखौ 9 मोनबायब्ला जोङो मोनसे अनजिमाखौ 3x हमदोंमोन, मोनसेखौ 4x हमदोंमोन। होमबा 3 × जोंना 9 जागोन, 3 × 9 जागोन। 3 सानजाब 9 बेसेबां जागोन, 27 जासिगोन बियो। ओमफ्राय मोनसे 4x मोन, 4 × x नि जायगायाव जों मा होनांगौनो, 9 खौ होनांगौ। ओंखायनो बाहाय 9 खौ होगोन, 4 सानजाब 9 36 जागोन। होमबा मोननै अनजिमाफ्रा मा जागोन, 27 and 36 जागोन। होमबा अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ, जुदि 4:7 = 56:x जायो अब्ला x equal होननानै सोंदों। माने 4:7 समान 56:x जायो अब्ला x नि माना बेसेबां बेखौ दिहुननांगौ। माने नैबे मोननै अनजिमाजों रुजुनानै बेसेबां मोनो, नैबे मोननै अनजिमानि रुजुथायाबो एखेयानो जायो। होमबा बेबायदि जायोब्ला होमबा नैबे x नि जायगायाव मा अनजिमा जागोन बेखौ दिहुननांगौ। दा माने ओरैबायदि होनाय दङ, 4:7 = 56:x होनाय दङ। दा बेखौ जोङो मायाव लांग्रोनांगोन, बोखावखोन्दोआव लांग्रोनांगोन। रुजुथायनिफ्राय जोङो बोखावखोन्दोआव लांग्रोनो हायो। रुजुथायनिफ्राय बोखावखोन्दोआव लाङोबा मा जागोन, बियो 4/7 जागोन, ओमफ्राय बे 56/x बेबायदि जागोन। दा बेबायदि जायोबा जोंना मा जायो, फर्मुलाया क्रस माल्टिप्लिकेसन जायो, दानखाव सानजाब आदब होननानै बुङो बेखौ। दानखाव सानजाब आदबा ओरैबायदि, गोजौजों गाहायजों सानजाबनांगौ, गाहायजों गोजौजों सानजाबहरनांगौ, बेबायदि जागोन बियो। होमबा 4जों x जों सानजाबबा 4x जागोन, ओमफ्राय दाना 7जों 56 जागोन, बेखौ 7 × 56 बिदिल' होनानै दोनबाबो जाबाय। ओमफ्राय दाना बेहाय मा जासिगोन, दाना नै इसोर मोननैजों मा जानानै दङमोन, सानजाबलायनानै दङ, बिसोर सानजाब जालायनानै दङ। 4जों x जों 4x जानानै दङ नालाय सानजाबनानै दङ। सानजाबा समान बारबा राननाय जासिगोन, x खौ लाखिबा होमबा 7 × 56 खौ 4आ रानहैसिगोन। दा बाहाय जोङो मानो सानजाबग्रोआखै होनना बुङोबा जोङो दाननो मोजां जायो। दाना 56 खौ जोङो 4जों राननो हासिगोन। 56 खौ 4जों रानबा मा जागोन, बे 56 खौ जुदि 4जों रानबा मा जागोन, 4 सानजाब 4, 4 सानजाब 4 14 जागोन बियो। दाना 7जों 14जों सानजाबनानै मा मोनो, बेनो x नि मान जागोन। होमबा 7जों 14जों जों सानजाबनानै नायनि मा जायो, 14 × 7 मा जागोन बियो, 7 सानजाब 4 28 जाहैबाय, 8 होबाय 2 थाबाय, 7 सानजाब 7 8 9 98 जाहैबाय। होमबा बेहाय मा जासिगोन, 98 एबा 98 जाहैबाय। होमबा x नि माना बेसेबां, 98। होमबा थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि। अपसन सि आ जासिगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ, बाव होनदों नै, जुदि x नि 20% आ y नि 25% जों समान जायो अब्ला x = y आ जागोन होननानै सोंदों। माने x नि 20% आरो y नि 25% बिसोर मोननैनि पारसेन्टआ मानो समान। होमबा x आरो y नि रुजुथायखौ दिहुननांगौ। दाना x जों y जों रुजुयोब्ला माबायदि जागोन बेखौ दिहुननांगौ, रुजुथायखौ दिहुननांगौ। जोङो रुजुथायखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला ओरैबायदि होनो हायो जोङो, आङो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, नि होनाय लोगो लोगो जों मा होनो हायो, सानजाब होनो हायो। X नि होनाय लोगो लोगो जों मा होनो हायो x into 20% बेबायदि होनो हायो जोङो। समान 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 होनदों नालाय x नि 20% जों y नि 25% जों समान होनदों नालाय बेखायनो y into 25% बेबायदि होनो हायो। दा जोङो बेखौ रुजुथायाव लांनांगौब्ला जोङो बोखावखोन्दोआव लाबोनांगोन। बोखावखोन्दोआव जुदि लाबोनांगौ जायोब्ला ओरैबायदि जागोन बियो x आ बिथिंनो थादोंसै ओमफ्राय y आ ओरै फैसिगोन, बियो y आ गाहायाव फैगोन मानोना बेजों बेजों सानजाब जानानै दं नालाय आरो बेजों बेजोंबो सानजाब जानानै दङ। सानजाबा ओरै फैबा मा जागोन रानै जाफैसिगोन। होमबा ओरैजाय 25 आ थागोन, अनजिमाया ओरै थागोन, x y खौ ओरै लाबोगोन जोङो, y आ ओरै फैबाय x नि खाथियाव, x नि गाहायाव थाफैगोन बियो, सानजाबा राननाय जाफैगोन एबा रानग्रा जाफैगोन। दा 20 आबो जों सानजाब जानानै दं नालाय बे बोरै रानग्रा जाहैसिगोन होनबा 20 आ गाहायाव थांसिगोन, बेबायदि जाहैबाय। दाना जोङो रुजुथायाव लांनांगौब्ला जोङो मा खालामगोन गोरलै महराव लांनांगोन। बेखौ जुदि गोरलै महराव जुदि लांनांगौब्ला गोरलै महराव लांनांगौ होननाय लोगो लोगो जों मा खालामगोन बेखौ बबेबा मोनसे अनजिमाजोंनो राननांगोन। गोरलै महराव लांनाया बेखौनो होनो, बबेबा मोनसे एखे अनजिमाजोंनो राननो हायो नामा बेखौ नायनानैखौनो मा होनगोन गोरलै महराव लांनाय होननानै बुंगोन। दा जोङो जुदि गोरलै महराव लाङोब्ला 25 खौ जोङो 5 जों रानोबा 5 जागोन, 20 खौ 5 जों रानोबा 4 जागोन। होमबा जुदि रुजुथायाव जुदि लाङोब्ला बेखौ मा जागोन 5 रुजुथाय 4 जासिगोन बियो। बोखावखोन्दोआव बा 5/4 जाबाय नालाय बेखौ बोखावखोन्दोखौ जोङो रुजुथायाव लांनो हायो। गोजौनिया सिगाङाव फैथारनांगोन बियो, गाहायनिया उनाव फैनांगोन। 4:5 5:4 जागोन बियो, बा 5 रुजुथाय 4 जागोन। बेनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि, अपसन बिया जासिगोन बेनि थार फिननाय। बाहाय 4 रुजुथाय 5 होबा जानाय नङा, गोजौना सिगाङाव थागोन आरो गाहायना उनाव थागोन। मा जागोन 5 रुजुथाय 4 जागोन बियो, अपसन बि बेयो जागोन थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 5 आव दङ, बबेबा मोनसे रांखौ ए आरो बि नि गेजेराव 3:4 रुजुथायाव रानना होनाय जाबाय। जुदि बि आ 6,000 रां मोनोब्ला अब्ला गासै राङा बेसेबां होननानै सोंदों। माने बबेबा मोनसे रांखौ, राङा मोनसे रां ज' दङ आरो बेखौ ए आरो बि सानै मानसिनो रानना होदों, बिनि गेजेराव बेसेबां रानदोंनो 3:4 रुजुथायाव। माने ए आ फानथाम मोनोबा बि आ मा मोनगोन फानब्रै मोनगोन, बेबायदि रानदों। बिनि गेजेराव जुदि माने बि आ बेसेबां मोनदों 6,000 रां मोनबायबा होमबा गासै राङा बेसेबां होननानै सोंदों। माने बि आ 6,000 मोनदों होमबा ए आ बेसेबां मोनगोन दानालाय, ए आ बेसेबां मोनगोन दा बेखौ जोंनो नांग्रोगोन। ए आरो बि आ राङा बेसेबां मोनगोन बेखौ उनावहाय जमा खालामनानै जा जायो बेनि एन्सार जागोन। दा बाहाय ओरैबायदि नाय जादों, ए आ बेसेबां बाहागो फानबैसे मोनदोंनो, ए आ फानथाम मोनदों ए आ, दाना बि आ बेसेबां मोनदोंनो फानब्रै मोनदों, बेबायदि माने 3 रुजुथाय 4 नाय माने बेबायदि नाय जादों। होमबा बि आ बेसेबां मोनदों 6,000 मोनदों, होमबा फानसेयाव बेसेबां जागोन दाना, से फानाव बेसेबां जागोन जोंनो बेखौ नांगोन, फानसेयाव बेसेबां नांगोन बेखौ नांगोन। होमबा बि आ बेसेबां मोनगोन बेला बि आलाय, बेहा बेसेबां मोनदों 6,000 मोनदों, 6,000खौ 4 रानबा बेसेबां जागोन बेनो फानसेयाव मोननाय जाहैगोन, बेनो फानसेयाव मोननाय जाहैगोन। होमबा 6,000खौ जुदि 4 रानबा बेसेबां मोनगोन 4 सानजाब मा जागोन बे बेहाय लिरनोसै, दा मा जागोन बियो 4 सानजाब से 4 ओमफ्राय 4 सानजाब 5 नैजि माने बे मा जागोन बेयो 1,500 मोनगोन बियो, 1,500 मोनगोन बियो, 1,500 रां मोनगोन। माने फानसेयाव 1,500 जागोन फानसेयाव, माने बियो फानब्रै मोनदों 6,000 मोनदों नालाय, फानब्रै मोनदों नालाय बिया, होमबा फानसेयाव बेसेबां गोलैयो 1,500 गोलैयो रानोबा। होमबा फानसेयाव 1,500 गोलैबायब्ला एया बेसेबां मोनदों फानथाम मोनदों, होमबा 1,500 1,500 बियो मोनथाम मोनसिगोन, फानथाम मोनसिगोन। होमबा 1,500जों जुदि 1,500जों जुदि 3 सानजाबोबा मा जागोन 0 0 फैबाय, 3 सानजाबा 15, 5 होबाय 3 सानजाब 3 4, 4,500 जाहैगोन। होमबा एया बेसेबां मोनगोन 4,500 रां मोनगोन। फानसेयाव 1,500 जायो नालाय बे फानथाम नालाय, बेखायनो जोङो 3जों सानजाबनानै बेखौ मोनबाय। होमबा दाना ज' खालामनांगोन गासै राङा बेसेबां होदों। दाना गासै टटेलखौ जोङो जुदि दिहुननांगौबा मा खालामनांगोन दाजाबनांगोन। होमबा 4,500जों दाजाब, दाना 6,000 मोनदोंमोन बिया, एया मोनदों 4,500, बिया मोनदोंमोन 6,000। होमबा दाजाबनानै बेसेबां जायो बेनि एन्सार जागोन। होमबा मा फैगोन 0 फैगोन, 0 फैगोन, 5 फैगोन, ओमफ्राय दाजाब 50, होमबा मा जागोन नो 10,500। एन्सारा मा जागोन 10,500। होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए, अपसन ए आनो जागोन थार फिननाय। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। जोङो बेबायदि खालामबानो जाबाय। ए आरो बि नि गेजेराव बे बाहागखौ होनाय जादों, बियो 3 रुजुथाय 4 होनाय माने ए आ फानथाम, बि आ फानब्रै, ओमफ्राय बि नि माना होखानाय दङ 6,000, 6,000खौ रानबानो फानसेयाव बेसेबां गोलैखौ मोनगोन, दा उनावहाय सानजाबबानो ए नि बाहागोखौ मोनगोन, उनावहाय दाजाबबानो थार फिननायखौ मोनगोन। दा कुइसन नाम्बार 6 दङ, जुदि x is to y equal 3:4 आरो y is to z equal 6:7 जायो अब्ला x y z नि माना जागोन होननानै सोंदों। माने x y z नि रुजुथायाव दिहुननांगौ। माने a जों y जों x जों y जों रुजुयोबा 3:4 जागोन आरो 3:4 जागोन। होमबा y जों z जों जुदि रुजुयोबा 6:7 जागोन, माने 6:7 बेबायदि जागोन आरो। अब्ला बेबायदि जायोब्ला x आरो y z बिसोर मोनथामनि रुजुथाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ। होमबा जोंना मोनसे फर्मुला दङ, x by y होनाय लोगो लोगो जों मा जागोन बियो x by y माने 3/4 जागोन बियो। 3आ गोजौआव थांगोन, 4आ गाहायाव फैगोन। ओमफ्राय दाना मा जों y by z, y by z नाय लोगो लोगो मा जागोन बियो 6/7 बेबायदि जागोन। दाना बेबायदि जायोब्ला जों ओरैबायदि दिहुननो हागोन x y z बिसोर मोनथामनि रुजुथायखौ ओरैबायदि दिहुननो हायो। बेखौ ओरैबायदि लिरबा जागोन 3 ओमफ्राय 4 बेबायदि लिरनानै ओमफ्राय बेखौ 6 7 बेबायदि लिरबानो जाबाय। बिनि उनावहाय जोङो मोनथामबो रुजुथायखौ नांगौ नालाय x y z खौ, होमबा x निखौ जोङो बाहागोन बेजों बेजों सानजाबनानै मा जायो बेनो x नि मान जागोन। 3 सानजाब 6 18 जागोन, x नि माना 18 रुजुथाय थासिगोन। ओमफ्राय बेजों 6 जों 4 जों सानजाबनाय लोगो लोगो बे y नि मान जागोन 6 आरो 4 सानजाबबा बेसे जागोन नो 6 सानजाब 4 बेसे जागोन नो 24 जागोन बियो। ओमफ्राय रुजुथायाव थासिगोन। ओमफ्राय लास्टआव नैबे 4 जों 7 जों सानजाबनांगोन, 4 सानजाब 7 28 बेबायदि जागोन। दा एन्सारा 18:24:28। दा बाहाय अपसनफोरनि गेजेराव बेबायदि गैया। बेबायदि गैयाब्ला जों मा खालामनो हायोनो बेखौ मोनथामबो अनजिमाखौ 2 जों राननो हायो। 18खौ 2 जों राननो हायो। 18खौ जुदि 2 जों रानोबा मा जागोन, 18खौ 2 जों रानोबा 9 सानजाब 2 18, ओंखायनो 9 जागोन। ओमफ्राय 24आ मा जागोन 12 जासिगोन बियो। ओमफ्राय बियो मा जागोन नो 14 जासिगोन बियो। होमबा 9:12:14 बेनो जागोन बिनि फिननाया। होमबा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया अपसन सि, अपसन सिआ जागोन थार फिननाय। नोंथांमोना सर्टकाट हिसाबै नैबे फर्मुलाखौ गोसोआव ला। जुदि बेबायदि x y आरो y z नि रुजुथाय होनाय थायोब्ला x रुजुथाय y रुजुथाय z खौ बोरै दिहुनो होमबा नैबे फर्मुलाजों दिहुनबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 7 आव दङ, जुदि x y z समान समान 3:4:5 दङ, माने बाहाय रुजुथायबो होनो हायो x y z, बिसोरनि रुजुथाया बेसेबां दङ 3:4:5 दङ। अब्ला 1/x 1/y 1/z नि माना मा होननानै सोंदों, माने बिनि मानखौ दिहुननांगौ आरो। माने 1/x नि माना मा जागोन, 1/y नि माना मा जागोन, 1/z नि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ, बिसोरनि रुजुथायनि मानखौ दिहुननांगौ। होमबा x y z नि माना होनाय दङ 3:4:5 होनाय दङ। होमबा जों बेबायदि होनाय थायोब्ला जुदि बेबायदि बोखावखोन्दोआव जुदि बेबायदि दिहुननांगौब्ला मा खालामनो हायो जोङो नै बिसोरनि एलसिएम खौ जों लानांगोन। 3:4:5 माने 3 ओमफ्राय 4 ओमफ्राय 5 नि एलसिएम खौ जोंनो नांगोन। एलसिएम आ मा जागोन बेनिया एलसिएम आ मा जागोन नो बेनि एलसिएम आ 3 सानजाब 4 12 12 सानजाब 5 60 बेबायदि जागोन बेनि एलसिएम आ 60 जागोन। होमबा 1/x मोन नालाय, माने x नि माना मा दङमोन, x नि समानाव 3 दङमोन, बेखायनो बाहाय 60 जाबाय नालाय बे एलसिएम आ 60 खौ मा खालामदो x नि मान जोंना 3 जों रानदो रुजुथाय। ओमफ्राय 1/y नि जायगायाव मा होदो 4 दंमोन नालाय मा जागोन 60 खौ माजों राननांगोन 4 जों राननांगोन, y नि जायगायाव 4 नालाय। ओमफ्राय रुजुथाय 1 माने z खौ मा लिरनो हागोन जोङो 5 दं नालाय 5 जों राननांगोन, 60 खौ 5 जों राननांगोन बेबायदि। दाना रानलायनानै जा मोनो बेनो बेनि नैबेबायदि मानाव थांसिगोन आरो बोखावखोन्दोआव। दाना 60 खौ जुदि 3 जों रानबा मा जागोन, 60 खौ 3 जों रानबा 20 जागोन, 20 रुजुथाय 60 खौ जुदि 4 जों रानबा मा जागोन, 60 खौ जुदि 4 जों रानबा 15 जागोन, 60 खौ जुदि 5 जों रानोबा मा जागोन बेयो, 60 खौ जुदि 5 जों राननांगौब्ला मा जागोन बेयो 12 जासिगोन बियो। होमबा मा जाबाय 20:15:12 बेनो जासिगोन एन्सारा। होमबा बिनि फिननाया अबाव दङ अपसनफोरनि गेजेराव अपसन अबाव दङ, अपसन सि आव दङ बिनि फिननाया, अपसन सि आ जासिगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 8 आव दङ, सा 15 मानसिया 20 सानाव मोनसे हाबाखौ फोजोबनो हायो, बेनि नै फान हाबा फोजोबनो थाखाय सा 10 मानसिया बेसेबां सम नांगौ होननानै सोंदों। माने सा 15 जन मानसिया 15 जन मानसिया मोनसे हाबाखौ मानो 20 सानाव 20 डेजआव फोजोबनो हायो। अब्ला बेनि नै फान बेसेबां हाबामोन बे गैया हाबाया होनाय गैया, बिनि फानसे बाराबाव फाननै, नै फान आरोना, फाननैखौ हाबाखौ फोजोबनो थाखाय सा 10 मानसिनो बेसेबां सम लागोन दाना, टाइमखौ दिहुननांगौ दाना, बेसेबां सम लागोन बेखौ दिहुननांगौ। हाबाया बेसेबां बे होनाय गैया, आरो बेखौ बिनि फाननैखौ फोजोबनोबा 10 जन मानसिया बेसेबां नांगोन बेखौ दिहुननांगौ। बेखौ दिहुननायनि मोनसे सर्टकाट फर्मुला दङ, बे सर्टकाट फर्मुलाया जाहैबाय जोङो बेजों दिहुननांगोन, बे जाहैबाय x1 जों y1 जों सानजाबगोन, ओमफ्राय बेखौ z जों रानगोन, ओमफ्राय x2 जों y2 जों सानजाबगोन, बेखौ z2 जों रानगोन, बेबायदि। दा बाहाय x1 आ जाहैगोन जोंना गिबि मानसि 15 जन एबा गिबि मानसि जाहैगोन, y1 आ जाहैगोन गिबि माने सम सान बेसेबां सान नांगौ बेखौ लागोन, ओमफ्राय x2 आ जाहैगोन नैथि मानसि, ओमफ्राय y2 आ जाहैगोन नैथि सम। दाना ओमफ्राय z आ जाहैगोन मोनसे हाबा, फार्स्ट हाबा गिबि हाबा, ओमफ्राय z2 आ जाहैगोन नैथि हाबा, बेबायदि जाहैगोन। दा बाहाय x1 नि माना होनाय जागोन जोंना x मान 1 बा 15 जाहैगोन, 15 आ जाहैगोन, ओमफ्राय x2 होनाय लोगो लोगो मा जागोन नैबे x2 होनाय लोगो लोगो x2 आ नैबे 10 मानसिया जाहैगोन, ओमफ्राय y1 आ मा जागोन बियो y1 होनाय लोगो लोगो y1 आ जाहैगोन 20 सानाव नालाय 20 जाहैगोन, ओमफ्राय y2 आ जाहैगोन, y2 आ मा जागोन बा y2 आ गैया, y2 खौ दिहुननांगौ, थारमाने बेसेबां सम नांगोन होनदों नालाय बे गैया आरो नै, ओमफ्राय फार्स्टनिया दङ। दा जोङो बेखौ ओरैबायदि दिहुनसिगोन फर्मुला बायदि दिहुनबा मा जागोन, x1 नि माना जागोन जोंना 15 जागोन, 15 इन्टु y1 नि माना बेसेबां जागोन, y1 नि माना जाहैगोन 20 जागोन, बाय z फार्स्टनिया 1 मोनसे हाबामोन, दाना नेक्स्टआव हाबाया मोननै जादों 2 जागोन, बेखायनो 2 गुन जादों, बेबायदि हाबाया मोननै जादों, ओमफ्राय x2 नि माना होनाय दङ लास्टआवहाय 10 दङ, इन्टु y2 निया गैया, y2 खौ जोङो दिहुनगोन। जों दाना बेखौ मा खालामनो हागोननो, बा ओरैबायदि खालामनांसिगोन, 15 जों 20 जों सानजाबनांसिगोन, 15 जों 20 जों सानजाबबा मा जागोन, 15 सानजाब 20 300 जासिगोन, 300खौ 1 जों रानबा बे 300आनो जासिगोन बियो 300, ओमफ्राय 10खौ जोङो 2 जों राननो हायो, 10खौ 2 जों रानबा 5 मोनबाय, 5 जों y जों 5y2 आनो जाहैबाय बियो। दाना सानजाबा आरो फैबा राननाय जाफैसिगोन, 300खौ 5 जों राननांगौ दाना, 300खौ 5 जों रानबा मा जागोन दाना, 300खौ 5 जों राननाय लोगो लोगो जागोन जाहैबाय 60 जासिगोन बियो, 60 जाहैगोन, 5 सानजाब 6 30 नालाय y2 जाहैबाय, y2 नि माना बेसे जाखो 60, होमबा बिनि फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आ जागोन थार फिननाय। जोङो होनबा 15 मानसिया जुदि 20 सानाव फोजोबनो हायोब्ला बेनि नै फान हाबाखौ फानसे बारा जुदि हाबाखौ नै फानखौ 10 जन मानसिनो बेसेबां सम लागोननो 60 सान लागोन आरो 60 सानाव बिसोरो फोजोबनो हागोन 10 जन मानसिया। बेखिनियानो एन्सारा। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर, आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय, आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालाम, आरो कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि जादों। गोजोनथोंसै, thank you.